लाबाय थायो बर'फा मा जाखो बि दिनै रायजोफ्रा एसे बिटिआर इलेक्शन बाहाय बिटिआर इलेक्शन जागोन बिटिसि इलेक्शनसो जागोन कमिटिनिफ्राय बरायनो बिथाङा सेक्रेटारि खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर जायफ्रा भिडिअ नायनो गोसो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो जेन' सिखारनायजों लोगोसे फुंबिलिनि 5:15 रिंगायावहाय नोंथांमोननिसिम आंनि भिडिअआबो नुजाहैनाय बायदि बे समाव रायजोफोर जोङो सावरायनोसै नैथि खोलोबनि बिजाथिखौहाय इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैबो फोसावनानै होबावबाय नोंथांमोना नै ओरैहाय नायदो गिबियावहाय इउपिपिएलनिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जाबाय नैथियावहाय नोंथांमोना नायनो हागोन बिपिएफ पार्टिनि आरो थामथियावहाय कंग्रेस पार्टिनि आरोबाव नैथि खोलोबावहाय इउपिपिएल पार्टिया सा 16 बिजाथिफोरखौहाय फोसावनानै होबाय आरो बिपिएफ पार्टियाबो सा 10 फोसावनानै होबाय लोगोसे नेशनेल पार्टिनि कंग्रेस पार्टियाबो बेयावहाय 31 बिजाथिफोरखौहाय फोसावनानै होनाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर आरोबाव बाखि दंबावो इउपिपिएल पार्टिनियाबो सा 6 दंबावो आरो बिपिएफ पार्टिनिफ्रायबो सा 8 दंबावो दा सोर बबेयावहाय मोनगोन बेखौथ' मिथिला नाथाय बिजाथि फोसावजेननायनिफ्राय बिपिएफनिफ्रायबो दावराव इउपिपिएल पार्टिनिफ्रायबो दावराव नैबे नैथि खोलोबावबो आरोबाव इउपिपिएल पार्टिनिफ्राय 14 नं चिरां बियाबनिफ्राय निसिमा ओनसोलनिफ्राय दावराव खालामनाय जोङो नुनो मोनदों जाहोना जाहैबाय बिथां खाम्फा बरगयारि सारखौहाय सांग्रां ब्रह्मनि जायगायावहाय बिजाथि फसंनायनि थाखाय दावराव जादों रायजोफोर आं सिगांनिफ्रायनो बुंबोखादों बे चिरांनि 14 नं जे निसिमा बेयावहाय खाम्फा बरगयारि सारानो बिजाथि मोनगोना रोखा होननानैहाय आं सिगांनिफ्रायनो बुंबोखादों बेयो टिकेट मोनखागोन होननानै आं सिगांनिफ्रायनो बुंबोखानाय रायजोफोर आङो गोजोननायसो बावहरनो सानदों जायहा जायगा एंगारनानै होदों रनजित बसुमतारी सार आरो इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सार आं बिथांमोनखौहाय खाम्फा बरगयारि सारनोहाय बे चिरांनि जायगाखौहाय एंगारनानै यानिखि टिकेट होनायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों नोंथांमोना माबायदि मोनदों आं मिथिया बुंदों बेयावहाय सांग्रां ब्रह्म बिथांनि माखासे मावथिफ्रा जाय बिरदाव आरो बिजों लोगोसे बिथांमोना बुंदों खाम्फा बरगयारि सारा सिगांनि समावहाय बुग्लुं सुग्लुं बुख्रुब सुख्रुब गावख्रुब खालामदोंमोन होननानै बुंदों आंबो गनायदों बिथाङा सिगांनि समावहाय बेफोरबायदि खामानिखौ मावदों नाथाय मानो मावदों होनना बुङोब्ला हाइ कमान्डआनो बेफोर खामानिखौ मावनायखौ मोजां मोनखादोंमोन दा बै समावहाय हाइ कमान्डआनो बेफोरबायदि खामानिनिफ्राय माब्लाबाबो बियो बादा होफेराखै गावनि दैदेनगिरि मावथिफ्रा मा मावदों मा मावाखै मोजां मावदोंना गाज्रि मावदों बेखौहाय नोजोर होफेराखै बे खारनावनो बेफोर खामानिखौ मावदों दा बेफोर खामानिखौ मावनो बानानैनो खाम्फा बरगयारि सारा थांनाय फेब्रुवारि दानावहाय इउपिपिएल पार्टियावहाय जइन जादों दिनै खाम्फा बरगयारि सारा बै समाव मावनो हायिखौ दानि समाव मावगोन रायजो राजा नोंथांमोन बेखौ सिन्था खालामनानै नायनाया मोजां जोङो बेयावहाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि गोसोखौहाय जोङो नायोब्ला बिथाङा मात्र टिकेटसिमहालागैल' टिकेट मोननो थाखायल' बर' रायजो राजाफोरखौहाय अनफ्लानाय खामानि मावनानै होफ्लानाय होननानैसो आङो बुंनो सानबाय रायजोफोर बिथां सांग्रां ब्रह्मनि माबाखौ भिडिअखौ आं माब्लाबाबो लाबाखैमोन दै आं नायबोगासिनो थाखादों बिथाङा माबायदि फैयै नुनो मोनबाय
टिकेट हास्थाया होननानै बुंग्रा मानसिया दिनैनि समावहाय गावनि मावथिफोरखौहाय प्लेट सावगुलायहोबाय बेसेबां लासिंसिं नायनो खमसे खम नाजाबावनो हायोमोन ना डक्टर सांग्रां ब्रह्मआ हारिनि थाखाय जुदि मावनो गोसो जाथारदोंब्ला अब्ला बिथाङा आरोबाव सेस्था खालामनो हाबावगौमोन नाजाबावनो हागौमोन दा मा होनना बुंदों उदां बिजाथि गसंसिगोन जाहैदों हारसिंनो गेलेसिगोन नो प्रब्लेम डोंट वरी गाइस मिथिबाय दा बिथांनि थाखाय इउपिपिएल पार्टिया मात्र 400-500ल' भटार्सफोर खहा जागोन नाथाय बिपिएफ पार्टिनिफ्राय फैनाय खाम्फा बरगयारी सारनि बिथांनि भटारनिफ्राय जोङो 10,000-15,000 खहा खालामनाय जागोन दिनै बे मा होनो सांग्रां ब्रह्मनि थाखाय 400-500नि मानसि बारा गैया आरो बेहा चेनेलबो गैया नाथाय खाम्फा बरगयारी सारहा 10,000निफ्राय 15,000निबो गोजौआवहाय भटार्सफोर दङ आरो बेहा चेनेलबो दङ अब्ला सोरखौ साबसिन मोनदों नोंथांमोना हाइ कमान्डआ मोजां जायोब्ला आखान्थि मावग्राफ्राबो मोजां जायो हाइ कमान्डआ मोजां जायाब्ला बै मावग्राफ्राबो थलं थफं जानला मोनला मोजां गाज्रि सायख'नानै खामानि मावनाय नुवा रायजोफोर सिगांनि समाव आं नुदोंमोन खाम्फा बरगयारी सारखौहाय माबा मोनसे सेरेब लानानै स्टेजआव गसंनानै जानला मोनला बाथ्रा बुंनाय नाथाय बे समाव आङो नुबाय बिथांखौहाय बिथाङा गोसो गोथौयै रायजो राजाफोरनि थाखाय सिन्था खालामनानै बाथ्रा बुंनाय गोबां फारागथि दङ रायजोफोर बे समाव जों नायनोसै रायजोफोर सासे सिंगार बुदाम ब्लक भिडिअखौ आं मानो लाबोदों आं सानदों बिथांखौहाय पलिटिक्सआवहाय बेफोरबायदि बाहागो लानानै बाथ्रा बुङाब्लानो मोजां दा आं बिथांनि बुंनाय रावखौहाय खोनानानैहाय ओरैबायदि सानदों आङो सासे सिंगारब्लाबो बिथांनि मेथाइ खननायखौहाय आं सिगांनिफ्रायनो एसेबां साबजानाय मोनखाया बियो माबायदि मेथाइ खनो नोंथांमोना मिथिखायो नाथाय बिथांखौ आं ओरैबायदि बुंनो सानदों जाला जानानै लाइ बिसिग्रा जायगायावनो जानानै थोरसियाव खिनानै गालांग्रा मानसि होननानैसो आं सानबाय दिनैनि समावहाय बे बुदां ब्लकखौ दै बुदां ब्लक बायदि थौले गोसोनि मानसि आं माब्लाबाबो सानफेराखैमोन रायजोफोर बोरायलायबाय बैसो जाफैबाय नुबोखाबाय गोबां नुबोबाय मा जादों मा जायाखै बिसोरबायदि मानसिया थेवबो बिसोरबायदि मानसिया माबायदि बाथ्रा बुङो नोंथांमोनाबो सिन्था खालाम थामथियाव रायजोफोर थामथियावहाय जोङो सावरायगोन सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफोर बिथांमोननि जायगायावनि बे माखासे जायफ्रा आइजोफोर बिथांमोना मा बुंदों ससे खोनासं बे 5 बोसोराव जेनेबा इउपिपिएल सरकारा जोंनो जेरैबायदि सिमा बारायनानै होबाय जोंनि गहपुर ओनसोलखौ बिटिआरआव सोसनबाय दा बे हिसाबै जोङो फैगोन दा बे 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल दोलोखौनो जोङो रुजुगोरा सारखौनो जोङो देरहासार खालामहरगोन होननानै जोङो सिद्धान्त लानाय जादों आरोना दा जों बे 5 बोसोराव जेरैबायदि जोङो प्रमद बर' सारखौ मावनाय नुदों बे 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ जोंनो जेबो मावनानै होआखै जों बेखौ माने रायजो राजाफ्रा बयबो नुखादों आरो जोङो दा बे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल दोलोखौनो जोङो देरहासार खालामहरगोन होननानै जोङो रायजो राजाफ्रा मोनसे माने जोंनि गामियाथ' दायो 100आव 90%आनो जोंना माने इउपिपिएल दोलोआव जोङो जगदान होनानै दं आरो दा नोंथांमोना नायनो हागोन दा जोङो दा माने बे जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबां दङ बेखौ जोङो दा बे नुदों दा जोंनि इउपिपिएल दोलोआव जोंना माने बहुत मानसियानो माने जगदान होनानै दङ दा बेखौनो जोङो माने खौसे जानानै दङ जोंनि गामियाव गासिबो माने इउपिपिएलआवनो भटखौ होगोन होननानै बयबो थांखि लानानै दङ निश्चय इउपिपिएलनो भट होनांगोन सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा बोसोर माब्लाबाबो गोसोखांजाफेरै बिपिएफ पार्टिनो मानो भट होनो आरो बिजेपि कंग्रेसनो मानो भट होनो एसेथ' सिन्था खालाम सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजा नोंथांमोन सोरबा आबसुखौ सोंखारिनानै सोरबा इउपिपिएलखौ सोंखारिनानै लाब गैया एनडिएफबिफोरनि नाजानायावहाय बिटिआर एकर्डजों लोगोसे नोंथांमोननि जायगायाबो दिनैनि समावहाय
बिटिआरआव हाबबाय बेखौथ' सिन्था खालामदो। दा एनडिएफबिफ्रा जुदि सोमावसारामोनब्ला इउपिपिएलनि दानि सिएम प्रमद बर' सारा बै समाव आबसुनि मावथि जानानैहाय नोंथांमोननि जायगाखौ गोसोखाङामोनब्ला दिनैनि समाव हाबगौमोन। माथो दासिमबो बुजिया नोंसोरलाय? आंथ' नुदों सोरबाया कंग्रेसआव, सोरबाया बिजेपिआव, सोरबाया बिपिएफआव फुस्लाय जागासिनो दङ सनितपुर बिश्वनाथ गफुर हालामनि रायजो राजाफ्रा। बेबायदि गाथिया गोसो लानानै थगायनाय मानसिफोरनि बुंनाय रावखौ माब्लाबो दा खोनासं, मिथिबायना? नोंस्रा मावनो गोनां खामानिया आरोबाव पेन्डिं जानानै दंबावो। जोंथ' नुदोंमोन बिपिएफ पार्टिनिफ्राय सनितपुर बिश्वनाथ गफुरा बिटिआरआव हाबोब्ला आं बिटिआरआवनो थाया होनग्राबो दङ बिपिएफ पार्टिनिफ्राय। आरो आसिगुर गावगासिबो सनितपुर बिश्वनाथ गफुरा बिटिआरआव हाबमा होनग्रायानो दङ। बेफोर बाथ्राखौ बावदों नामा सनितपुरनि मानसिफ्रा, बिश्वनाथ गफुरनि मानसिफ्रा? एसे सिन्था खालाम रायजो राजा नोंथांमोन। बिपिएफ पार्टिया फैयोब्ला मा अबस्था जागोन बेखौबो सिन्था खालाम। अब्ला रायजोफोर, जोबथा भिडिअ आं नोंथांमोननोहाय दिन्थिनो सानबाय। गिबियाव खोनासंदो राजु कुमार नार्जारी बिथाङा मा बुंदों, एसे खोनासं कन्ट्रल खालामनानै। हाग्रामा महिलारिया जोंनि खाम्फा बरगयारी सारजों आरो रनजित बसुमतारी सारजों गेलेनो जुदि फैयोब्ला मस्ट वेलकाम, बिथाङा मस्ट वेलकाम। थांनाय बाराव आंनि दैदेननायावनो, आंनि सुपारभिजनावनो आं इनचार्जमोन। बिथांखौ कुसुगाव समस्तियाव जों फेजेनहरदों। आं फेजेनहरदों होनबाबो बिथांखौ बारा बुंनाय जाया। आं इनचार्जमोन गसाइगाव डिस्ट्रिक्टनि। गतिके बै बिसायख'थि 2020 मायथाइनि मोनफ्रोमबो बुथनि, मोनफ्रोमबो प्राइमारिनि नायगिदिंनायखौ आंनो नायगिदिंदोंमोन। मोनफ्रोमबो हाबाफारिखौ आंनो सिङाव थानानै गासिबो नायगिदिंदोंमोन। एबार बिथाङा जेराव गेलेगोन बेयावनो नैबे राजु नार्जारीया नायगिदिंहैगोन। स्पेशलि बुथ मेनेजमेन्टखौ आं नायगिदिंहैगोन। आरो बिथाङा जुदि खाम्फा बरगयारीजों फेर मारिनो फैयोबा बिथाङा जे जेनगोन बेयाव खाथां। आं भिडिअखौ ससे हगारनानै होनाय जाबाय। हाग्रामा महिलारी सारा जेराव खाम्फा बरगयारी सार गेलेगोन, जेराव रनजित बसुमतारी सार गेलेगोन, जेराव सिएम प्रमद बर' सार गेलेगोन बेयाव गेलेगोन। यानिखि हारसिंनो मोनथाम लागोन। बे बाथ्राखौ बुंदों नङा होनब्ला? बे समावहाय राजु कुमार नार्जारी सारा मा बुंदों? बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। वेलकाम, नो प्रब्लेम, हाम्बल वेलकाम। गोजोनै फैनो हागोन, गेलेफैनो हागोन हाग्रामा महिलारी सारा। चिरांनि निसिमायावहाय बावखुंग्रियाव गेलेहैनो हागोन। चिरांनि 16 नं बियाबावहाय फैनानै गेलेफैनो हागोन हाग्रामा महिलारी सारा रनजित बसुमतारी सारजों लोगोसे। आरो आंनि आइडियावहाय आं दाबो आइडियाव लागासिनो दङ दै रायजोफोर। आं जेरैबायदि सानबोदों फारि फारि बे एखे बाथ्रायानो रज'बोगासिनो दङ। प्रमद बर' सारा गयबारियावहाय गेलेगोन। बेयावहाय हाग्रामा महिलारी साराबो गेलेनो हागोन। जुजिलाय, बेसेबां जुजिलायो, हाद्रि खुरलायो साला बर' हारि। बर' हारिया बुजिनाया बहुत खम ना रायजो राजा, नंगौना नङा? आं बिल्कुल बुङो रायजो राजा नोंथांमोनखौ बिजेपिआव भट होनायनिफ्राय गोजानाव था आरो कंग्रेसआव होनायनिफ्रायबो गोजानाव था। जेसेबां हायो हो गावबा गाव हारिनि पार्टिनि भट। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।